Halo logofer, जों दिनै माहिर मोनाव फैदों ओमफ्राय मैगं गुजुनाय जादों आं मैगं लांफैदों ओमफ्राय मैगं लांफैदों माने बेरायनोसो फैदोंमोन ओमफ्राय मैगं नुनायखाय मैगं लांनोसै ओमफ्राय दा रुमाव संना जाहैनोसै आं ब्लग खालामनो गोसो गैयामोन ओमफ्राय ओरैनो थास्लायस्लाय मा ब्लग बानायबाय आं ओमफ्राय दा जोङो बैग्रि जानो थांनायदों माबा बैग्रि आफेल बायदिनो बेरायनो फैनाया नै माहिरमोननि न'आव फैबाय माहिरमोननि न'आव नै माबा खादों मा होनो है नांनि फागुन खायो नामा जानांगौ न'आवबो जानांगौ ना जाबाय नै माबा खादों नै जादों हनै बैग्रि माबादों थांगासिनो दं माने माहिरमोननि बागान इयो नै बैग्रि बिफां दङ गय बिफां गोजा नै ओमफ्राय मा खालामनो फैदों बेयावहाय मा खालामनो फैदों नोंसिनि साबेसे साब्रै आं नानि आइ बाबाफ्रा नानि दङ आंलाय नोंखौल' हारसिं सानदों गुजुनाय जादों आला माहिर फंबाय जाबायमोन माहिरनि फंबाया गैया ओमफ्राय एम्फौ हरसिलै बाबु हरसि एम्फौसै माहिरमोननि बैग्रि जानो नागिरदों नै गोदै ना थाव गोखा बा गोखैनो जानो नायनो दं एसे गोदै ओमफ्राय गोखैया दङ एसे जाबाय माहिरमोननि बागानाव ayo lama माथो माबासोखा दा थांफिनसै जोङो न'आवहाय माने न'आव नङा रुमाव
이성크 너 처음에 너 장가사 근데 그 나이 아니 하려면 당신랑 당신랑 이거 맨날 라이트 주는 거 hả anh được không lâu cái đấy anh được lâu lắc anh được cái này phải chưa phải đi thâu bài thâu cái thì là bài cái gì giống như là nó rất là nhiều cái này tôi ăn gần gặp nhauคนที่ไม่ทันนี้โน้นั่งกันหน่อไปเจโน้ไปเจก็จีครับแล้วมาถึงทางนั้นไอ้ทางนั้นกูทำสิมาก็หมดทำไม่ใช่อ่ะรุมไฟเจ